दाउ मैनाया फानजाराव गावनो हाबफैबाय माथो ओइ सना ओइ नों दा रोदोमा माब्लाबानो बन्द'कआव दोनखाबाय नोंखौ आंनो डार्लिं ओइ जोंजों मा रोदोम मा जोहोलाव नोंनावखौथ' जुआव नों जेनखाबाय नों बेयाव मानो फैदों मा गुरु दालाय हाबानि मन्दपआव आखाइ हमनानै होनाङा आं आगोलनि रोदोम नङा खोरोम आं गोदानै खिलिफैनाय रोदोमसो मिथिबाय अनजालाय माबोरै गथायना आंनो नङाब्ला मा खालामदों Anjali. Olongbar. Anjali. Anjali. Anjali, dia aku di mana? Dia aku di mana? Dia aku di sana ni. Aku nak dekau dia si Anjali. Dia ulung mana? Aku kerja di Anjali. Dia lagi masih ke lagi dia Anjali.
अलंबार आं दिनै आंनि नायल' जालु फिसाजो अनजालिखौ अराय समनि थाखाय गथायनानै होनाय जाबाय सना आं ओरैबायदि सिमां नुयो बुंनायसाय नोंजोंनो सना आं जुलि जानाय नोंखौ लानानैनो